सै बड'लेण्डनि आसामनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोदों। खुलुमबाय। गिबियावनो नंगौ आंजों दङ बेवहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जसेफ हास्रा आरो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि एडभाइजार सिनियर मस्ट कंग्रेस आरो भाइस प्रेसिडेन्ट प्रेमचन्द्र झा। दा नोंथां सोंनाय बायदि बेनो नंगौ जेननाय देरहानाया मोननैबो थाखाय आं सिगाङावनो होनबोबाय थाखादों। खिन्थु जेनगोन होननानैथ' रावबो गेलेया, देरहागोन होननानैसो गेलेयो। आरो बेखायनो स्ट्रेटेजिया सब समाय देरहानायनि, राव फाव गासिबो देरहानायनि। खारन देरहानाय जेननाया थाखायो नालाय आं बावहाय गोसोआ दुखु मोनदों, खिन्थु गोसोआ गोग्लैयाखै। आरो नंगौ गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो बिपिएफआ जेनदों। बे जिनिसाथ' जाखायो, सिगाङावनो होनबाय थाखादों। बे जोंनि एबारनि खेलाया जे लकसभानि बिसायख'थिया 3 खनायारि जागोन। फारसेथिं थाबाय माबा इउपिपिएल, थाबाय ओरै बिपिएफ आरो थाबाय जों कंग्रेस आखाइ पार्टी। दा बावहाय बे मोनथामजों थाना-थानिया जाखागोन। दा नर्मेलि आं मिटिं माथाङावबो होनबाय थादों जे बिपिएफनि भटार्सफ्रा कंग्रेसनि भटार्सखासोमोन। कंग्रेसआ गोबाव सम जिरायनायावहाय बा एलायेन्सआवहाय बिपिएफआ बे कंग्रेसनि भटखौ लानो देरहाबाय थादों। जों दिनै नामायबोबाय, ओंखायनो बिपिएफआ गोब्राब जागोन। बे खोथाखौथ' आं सिगाङावनो बुंखादोंमोन। आरो खुला खोथाखौ आं दिनै बुंनो नोंथांमोननि गेजेरावहाय, बिपिएफआ जेनामोन, कंग्रेसआबो जेनामोन। इलेक्सननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों जे सार जोंना हाइकामान्डनिफ्राय एपिसिसिनिफ्राय मोनसे बिथोन फैदों जे मोननैबो सिटखौहाय उदालगुरि, दरं उदालगुरिखौ आरो क'क्राझारखौ रानलायदिनि। नोंसोरो ओरैहाय लायोबा जों हरै लानोसै, आरो नोंथांमोना हरै लायोबा जों ओरै लानोसै। बे मेसेजखौ आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामानि सेनापतिनि दारैनो मेसेज होदों। अब्ला बिथाङा बुंबाय थिग आसे गर्जन, आङो बे मेसेजखौ हाग्रामा सारजों रायज्लायसिगोन, बिथाङा जुदि मानियोबा थिग आसे वेल एन्ड गुड। थांबाय, बारलांबाय, गासैबो समाया बारलांबाय। जेब्ला इलेक्सना खाथि आङो आंनि केन्डिडेटखौ होखाबाय, स्क्रुटिनि गासिबो जाजोबखांबाय, बिनि उनावसो माबा सेंग्राखे सेंग्रा फाथायबाय थाबाय, जावलिया बावलिया जिरायदोनो। गर्जना जिरायनांगौ जाहैदों। आं खि बेबायदि गोदाव सोराव जिरायलाबायनो आंहा मान सनमान गैया नामा? आं पार्टिखौ थगायगोन नामा? आंथ' थगाया। थाइसे थाइनैजोंथ' आंथ' बायजानाय नङा। आरो बेबायदि हामखाया। आरो जाय बाथ्राखौ बिसोर फोसावलाबायदों बेबो अननाय जादों। दा बेखायनो जों जेननायनि खारनाबो बेनो, बिपिएफ जेननायनि खारनाबो बेनो। खारन भटार्सफ्रा कंग्रेसनि भटारनो बिपिएफनि भटार्स आरो बिपिएफनि भटारनो कंग्रेसनि भटार। आरो जों जुदि रानलायनानै गेलेयो मोनोब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन, क'क्राझारावबो देरहाबायमोन। जों मोननैबो थांबाय दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो। होमबा बे भुला सोरनि जाखो? बिपिएफनि हाग्रामा बिथांनि भुल जादों। 100 बार आं हाग्रामाखौ गाज्रि होनाखै, खिन्थु टेकनिकेल प्रब्लेमावसो दिनै बिपिएफआबो जेननो गोनां जादों, कंग्रेसआबो जेननो गोनां जादों। गले गले होनबाय थाखादों जे कंग्रेसनि भटार्सफ्रा बिपिएफनि भटार जादों। सिगाङाव कंग्रेसनि जोबमोन। दा बेखायनो जोंनि भटआ कमन। दा बेखायनो जों एलायेन्सखौ लुबैदोंमोन, सिट शेयारिंखौ लुबैदोंमोन। एलायेन्सथ' नङा। दा नोंथां होननाय बायदि हाग्रामाया बिराद बुरजा भट मोनदों। बारा बुरजायावहाय इउपिपिएलआ देरहायाखै। जुदि कंग्रेसआ खम मोनबावोमोनब्ला हयथ' बे भटआ हाग्रामानाव थांगौमोन। दा बेखौ नायोब्ला एक्सुवेलि हाग्रामाहा जथेस्थ' बिटिसिआव दोहौ दङ। रायजो राजाया बिथांखौ दाबो मोजां मोनो। आरो बे हिसाबैनो दिनैहाय बर' रायजो राजानि भटखौ निस्सय बिथाङा गोबां मोनदों। खिन्थु बाथ्राया ओरै जाबाय, नों इलेक्सनावथ' माखासे टेकनिकेलनि खोथा फैबायना। दा बे जिनिसखौ बियो हयथ' नांगौ बायदि मानसिफोरनिफ्राय एडभाइस मोनाखै, बा सोरनिबा रं एडभाइस लानो बे आवगायबाय थादों। दा बेखायनो जेरैबायदि जानांगौमोन बे जायाखै। आं ओरैबो लादों फारसेथिं। बिथांमोनाथ' नै दानि बिटिसिआवथ' एलायेन्स गभर्नमेन्ट नङा होमबा? टेक्निकेलि एलायेन्स रासि नहै जानो बिटिसि बनावा। फारसेथिं बिधान सभायावबो एलायेन्स दङ। दा बबेया नंमारगौ? हाग्रामाया जेनुइन ना ओरैनो रायजो राजाखौसो थगायबाय थादों? बेबो सन्देह थादों। दा बेखायनो हाग्रामाया गावखौ क्लियार खालामग्रोनांगोन। गावनि जे दानि बे बिटिसि गभर्नमेन्टआव जे बिथांमोना एलायेन्स दङ, दा बेखौ बोखारनानै लाग्रोनांगोन। बे बिधान सभानिफ्राय बोखारनानै लाग्रोनांगोन। बे अब्लासो रायजो राजाया फोथायगोन। दा बेफोरबायदिखौ साननानै हयथ' एसे थलं थलं मोननानै जेरैबायदि भट मोननांगौमोन हाग्रामाया मोनाखै। दा बेबो आरो रायजो राजाया खिन्थु दिनैसिमबो बिपिएफजों दं, अर्थात हाग्रामाजों दङ आरो मावग्रा पावार दङ। दा बेखौसो बियो नांगौ बायदि क'र्डिनेट खालामनो रोङाखै। ओरै मोनथाम ग्रुप थायो मोनफ्रोम पार्टियाव। मोनसे जाहैबाय टप, जायखौ हाइकामान्ड होनो, डिसिसन मेकिं बडि थायो। बिनि उनावहाय केडार लिडारफोर थायो, केडार लिडार। आरो बिनि गाहायथारावहाय वार्कार्सफोर थायो। दा बे वार्कार्स, केडार लिडार आरो टप
लिडार्सफोरनि गेजेराव नांगौ बायदि कोअर्डिनेट जायाबा बोसोन आरो एडभाइसआ मिलायलायाबा दा बेवहाय पार्टिया प्रब्लेम जायो।